specialist, Dr. Namita Rawat. आंनि मुङा डक्टर भुबनेश्वर बर्मन, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, भेरगाव साब डिभिजन, आसाम। सस्ति हमिय फार्मासि। दिनै 2003 आव नेशनेल हमिय कलेजाव गुवाहाटीआव एडमिशन लानानै 3 इयार्स फरायदोंमोन। बेनिफ्राय पास खालामनानै गावआनो भेरगाव साब डिभिजनाव 2006 आव क्लिनिक खुलिफैदोंमोन। बेनिफ्राय दिनै प्रेक्टिस खालामनानै आंनि रानिंआ जाबाय 20 इयार्स मिनिमाम प्रेक्टिस जागासिनो। ओमफ्राय बहा लादों प्रेक्टिसखौ आं बेवहायनो पास खालामदोंमोन आरो बेहायनो दङ, दासिमबो दङ। जोङो माने गोबाङानो दायो नोंथांनि खाथियाव फैयो। एक्चुअली आं दिनै अल जिखिनि प्रेक्टिस खालामगासिनो बेयाव अकल कुनु बिभागनि खोथा गैया। अल ट्रिटमेन्ट, जिखुनु ट्रिटमेन्ट आं खालामगासिनो। गोजान गोजाननि बेमारि दिनै अल आसामनि बेमारिनाव फैयो। बांसिन बेमारियानो जाबाय आंनि गायन'लजिस्ट खुदिया मोनै, जायनिखि 10 बोसोर 12 बोसोर हाबा जानानै खुदिया मोनाखै, बिथांमोना फैनानै आंनियाव 99% रिजाल्ट मोनदों आरो मोनगासिनो, रानिं फैगासिनो। आरो अल बेमारखौनो नायो आङो, पेरालाइसिस, अल डिजिज, स्किन डिजिज, मेन्टेल डिजिज, अल बुंनो भुल गैया। जोंनि हमियाव खुनु बिभाग गैया, अलखौनो फरायनांगौ जायो। ओंखायनो नाम्बार 1 आङो गायन'लजिस्टआव आं दिनै एवार्डबो मोननो हादों। माब्ला एवार्ड मोनखो? मा आं फार्स्ट एवार्ड मोनदोंमोन 2023 आव 27 मार्च आइकन एवार्ड मोनदोंमोन अल इन्डिया बेस्टआव नागपुराव। बिनि उनावहाय बे मायथाइयावनो 2023 आव लास्ट डिसेम्बर 13 लखनौआव इउपि उत्तर प्रदेशआव बेवहाय आं रत्न बटा मोनदोंमोन। बिनि उनावहाय थांनाय 14 जुलाइ 2024 आव आं जेरावनाखि बुहुमनि नाम्बार 1 हटेल दुबाइ बुर्ज आरबाव बेवहाय इन्टारनेशनेल जेरावनाखि हमिय अल साबमिट 2 बेवहाय आङो गायन'लजिस्ट हिसाबै एवार्ड मोननो हादों। आरो बेवहाय आंखौ एवार्डखौ सानो जे दिनै आं खोनानो मोनो बहुत मानसियानो बिदि गोग्लैना दङ, खुदिया मोनै, हाबा जानानै बोसोरनै बोसोरथाम बोसोरबा 10 बोसोर हाबा जानायनि उनावबो खुदिया मोनाखै। बिथांमोना बहुत जायगायाव गिदिंनानैबो मोनाखै, बहुत थाखा गारनोबो मोनाखै। एल'पेथियाव थाङोब्लाथ' बहुत थाखा नांगौ जायो, लाख लाख थाखा गारबाबो गथ' खुदिया गेरान्टि होनो हाया। ओंखायनो जाय मानसियानोखि एल'पेथियाव थांनानै बहुत थाखा गारनानै गथ' मोनाखै, आंजों एसे जगाजग खालामनानै बिथांमोना फैनो हायो, ट्राइ खालामनो हायो माबायदि रिजाल्ट मोनो। आंनि नाम्बारा बेवहाय होनाय जागोन। बे नाम्बार मथे एड्रेसा जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट भेरगाव साब डिभिजन, रेलवे स्टेसन खैराबारियाव ओंखारबानो जाबाय। आरो बासाव फैयोब्ला डिमाकुसिथिं फैनो हागोन। प्रपार जायगाया जाबाय भेरगाव साब डिभिजन। कन्टेक्ट खालामनाय मबाइल नाम्बारा जाबाय 8638171661 8638171661। आरो मोनसे नाम्बार दङ 9678756797 9678756797। ओंखायनो बर' रावजोंबो आंजों कन्टेक्ट खालामनो हागोन, फैनानै बर' रावजोंबो आंजों रायज्लायनानै डिसकास खालामनो हागोन। किसुमान बर' पेसेन्टआ हारसायाव थांनानै, हारसा डक्टराव थांनानै गावनि खोथाखौ मोजां फोरमायनो हाया। ओंखायनो
बिथांमोनाबो बेमारखौ मोजां बुजि मोना ओंखायनो ट्रिटमेन्टआव हयथ' जायाबो जानो हागौ मोजाङै आंनाव फैनानै आरामै माने खुलायै बुंनो हागोन बर' रावजों बुंनो हागोन बुंनानै खुदियानि असुबिदा आरो फैबाथाय सानैबो फैनांगोन सासे फैबा जानाय नङा आरो आंनाव फैयोब्ला आगोलावनो कन्टेक्टआव एसे रायज्लायनानै माबायदि फैनांगौ माबायदि रेडि जाना फैनांगौ आं बेखिनिखौ आं फनाव बुंनाय जागोन गायन'लजिस्टनि बान्थाखौ मोननो हादों बे बान्थाखौ वर्ल्डनि बिथां मुंदांखा जन्टी रुड क्रिकेटार #1 फिल्डिं अलराउन्डार बिथांनि आखाइनिफ्राय आं मोननो हादों आरो लोगोसे बेवहाय लन्डननि सासे डक्टरबो दंमोन बिथांनि नामा आंनि रोङासै दुबाइनि रयेल फेमिलि बिथांमोनाबो दंमोन बेवहाय आङो बे एवार्डखौ मोननो हादों बे बान्था मोननायनि आन्दोआव मा दङ बिथिक माने सामिटआव थांबाय नोंथांखौ बेबायदि मान होबाय मोननायनि बिनि आन्दोआव मा दङ बिनि आन्दोआव जाहैबाय आङो दिनै प्रेक्टिस खालामै खालामै 2006निफ्राय प्रेक्टिस खालामनानै बे गायन'लजिस्ट खुदिया मोनै बे रिजाल्टखौ बांसिन बे बार्नेट होमिय'पेथि कम्पानि जितु CMD सार नितिश कुमार दुबे सारा बिथांमोना आंनि जितुनिखि शेयारिं फेसबुकआव शेयारिं बे बुस्थुखौ अल इन्टारनेसनेल डक्टराव शेयारिं जादोंमोन शेयारिं जानानै ओमफ्राय बेवहाय आंनि रिजाल्टखौ बांसिन नुदों 99% रिजाल्ट नुदों रिजाल्ट नुनायखाय आंखौ कुनु होमिय'पेथियाव कुनु गायन'लजिस्ट बिभाग गैया कुनु जेरावबो बिभाग गैया खिन्थु आंखौ गायन'लजिस्टआव नाम्बार 1 होननानै बे बान्थाखौ आंखौ होदों आं मोननो हादों दासिम दा आंनियाव 2006निफ्राय दिनैसिम बुंनो थाङोब्ला आंनियाव 300नि मानसि आंनाव साक्सेस जादों आरो जाय मानसिया आंनाव फैनानै ट्रिटमेन्ट लादों धैर्य हमनो हादों बिथाङा कुनु रिजाल्ट मोनैनि खोथायानो गैया 1% मात्र किसुमाना माने फेलार जादों जायनिखि टाइम मथे मुलि लांफायाखै जायनिखि माने खनसे लांनानै नेक्स्ट टाइम फैयाखै जगाजग खालामाखै गोजान जायगा गोजाननिफ्राय फैनानै फैनो हाया बिथांमोना फेलार जादों जाय रेगुलार मुलि लांफैदों दिनै क'क्राझारनिबो सानैसो मोनलांबाय बङाइगावनि सासे मोनलांबाय बिथिं राङापारानि सानैसो मोनलांबाय शिबसागरनि जेरावनोखि एल'पेथिक डक्टरा IVF खालामनानै 8 लाख थाखा गारनानैबो बिथांमोना मोनाखैमोन आंनाव फैनानै बिथांमोना अनलि 3 months कर्स खालामनानै 12,000 खरसा खालामनानै अनलि बेयावनो बिसोरो खुदिया मोनलांदों आरो बेबायदि बहुत केस दं एल'पेथिनिफ्राय सब्रुजायै फैनाय एल'पेथियाव जिन्दिगिनिसो गथ' मोना होननानै बुंनाय रेकर्ड दङ बेबायदि मानसियाबो आंनो फैनानै 1 month 2 month अनलि 1 टाइम मुलि लांनानैबो आंनो खुदिया मोननानै साक्सेस जादों आरो आंनि फार्मासियावबो भितरावबो बे पिक्सार दङ बेयावबो बिथांमोना नायनो हागोन फैनानै आरो प्रुफ मोननाय मानसिबो दङ